Subograki! Subograki! Sini Bubagrani slogan nidiri samainai. Ini uni carilam bisingo kelajak Moronogor bisini 4 নম্বর ওয়ার্ড Sihori Parawo দীর্ঘদিন বরক বিজেপি খাইনাই সিপিএম খাই চংনাই বরং 30 পরিবারও প্রায় 125 ভোটার তিনি খাবাই খুবাইকে বরক হামদাগি বরক ত্রিপুরা মঠানি থানসা ও ভাই জয়েন ফাইকা বংনো খাবাই খুবাই লামথগুই না হাকা आं एस एमएलए हिसाबै सोलिलामनि एमएलए हिसाबै बरनो आं खाबाय खुबाय बुबाग्रानि अ थानसा लामाव हिमनानि बागै बंनो लगिरनानि बागै बरक बाहायनो खाबाय खुबाय दिनै जयन फाइका बंनो खाबाय खुबाय लामथगै ना हाका अमो पदनगर बिसिनि सिहरि गामियाव 4 নম্বর वार्ड ब्रह्मथानी सोलम ब्लॉक के नेतृत्व शिवहरी गामी 4 নম্বর वार्ड 30 फैमिलीज बीजेपी नि प्योर बीजेपी नि 125 भोटार तिनी त्रिपुरा मथा हापाइका सिनि बुबाग्रानि याग्रमै मेन का तामो दीर्घदिन जे बीजेपी जे सिनो कग्र माने जे समय जे मार्जार एग्रीमेंट माने जे त्रिभाग चुक्ति माने अमने कोनो बंगनि आबो करे आरो अरनि जे बीजेपी जे लीडर थंनाय जे बाबे अरन बरन जे बाबे टर्चार खायका जे बाबे बरन थंका बरक अमो नाइलिए बन बागे बरक तिनी त्रिपुरा मथा बुबाग्रा याग्रमै बरक तिनी जॉइनिंग खायका बरनो जों बुबाग्रा तै त्रिपुरा मथा नगैनाय जों दिनै बरनो खाबाय खुबैका लामसुगै जों बंनो नाहारो सिनर फाइमान जागा सिनि एमएलए तै अरनि लीडर सिनि ब्लॉक लीडर तै अरन चेयरमैन जतो लीडर्स रक तै राजीव तंगो सिनि एक्स ब्लॉक चेयरमैन तै बनो लीडर सिनि वाइट लीडर्स तंगो दुरजय बरक सो संतिनो जागा बरनो जों दिनै एक्सेप्ट खायना हारका आगामी दिनो त्रिपुरा राज्य आमतले गोलागाती कन्स्टिट्युएंसी नंबर 1 कन्स्टिट्युएंसी अमो त्रिपुरा राज्य सबसे बड़ जय रने अमन नंबर 1 कन्स्टिट्युएंसी अंखने एडीसी कन्स्टिट्युएंसी हो बुट हाके 2026 अमो नंबर 1 अंखने और बीजेपी चयलामो तै आमतले गोलागाती सुइ नंग थाका बीजेपी बेलाय हामबाय तंगमनि 10 बोसोर मेमर खाया गेसिं तिनि सिन बुबाग्रा हामजागै जों बुबाग्रा थानि जों याक्ट साफायया आगे नों 10 बोसोर तंफोरखौ सासे ताम खाय माने निनि ताम खाय जों आबरो बरंनि जे मतेसिमा चलिबो जों किछु साम खालामैया जों बरं जे सातै हाजिमा खालाय हानि नामखौ जों पाराव मेमर संग जनो सामखौ किछु सम खालायरिया गेसिं बरं लगे लगे तेबो थंजाक सिनायबा जों आबनो याखरै जों बबो सिगां सिमर ना नाय माने सुदुंमा एङै रिमाया जों तिनिकै इच्छा खालायनाय जों बुबाग्रा थानि जों याक्ट साफायया मजीबन देब्रमा 4 नंबर वार्ड सिनि बहुत न संनो थकिरिखा संनो थंका संतिनि 125 भोटार संतिनि और जॉइन खालायना नांखा संगर याप्रिसाना नांखा सिनि सिहरि पारा जों 4 নম্বর वार्ड जों अनेक दीर्घ दिन जों बरबाय थंजाखा बरक जोंनो थकिरिखा आबुनि बागै संतिनि याप्रिसाना नांखा जों तुइलाम केन्द्रनि बासिनि त्रिपुरा मथाव संतिनि बीजेपी नि और याप्रिसाना नांखा संगर मा हापका जों त्रिपुरा मथा सिनि मानानि प्रश्न सिनि उलनि बागै सिनि बसाबतिनि बागै सिनि रोमान स्क्रिप्टनि सिनि दरकार दङ सिनि माथाय दङ सिनि टेबो कतर दङ जों आबुनि बागै जों आसा सिमिजिबो बरक जोंनो रिया जोंनो उबुया कक सिमिजि साबो आबुनि कोनो बरक सामु खायन बागै जों तिनि त्रिपुरा मथाव जों भबिष्यतनि उलनि बागै जों तिनि माहाबका जों तिनि और याक्ति साका सिनि त्रिपुरा मथानि बागै जों केबो आयोग लखो सिनि त्रिपुरा सा जों केबो आगुगि फाइथों जों आबुनि बागै जों थिं ताकु बुकु बुमाबसा जों जतनो आबान खायो जों बननो कयो आगे आं बीजेपी ओ तंमानि बीजेपी याखरे जों तिनि तो बोसोर तारिख 29 तारिख जों तिनि नबे दिसंबर नि 29 तारिख जों तिनि जॉइन खायगा त्रिपुरा मथाव जों अनेक कष्ट खायनो जों तिनि अ जागाव जों तिनि मा खायो आनि बुमुंके बिरलाल देबरमा आसक साइना आं देबरमा आं आगे सीपीएम नि एक्स एमएलए एक्स मेंबर तंबानी जों तिनि दुई मेंबर न एक्स दुई मेंबर नि दुटा फैमिली जों 10 भोटार जॉइनिंग खायगा तिनि त्रिपुरा मथाव आगे सीपीएम नि मेंबर तंबानी त्रिपुरा मथा तो जों फाइमानि कारण को मथानि जे तिनि त्रिपुरा लैंड दाबि नाय दङ तिनि
roman akhorno bo chung success mayang tongo a dukhno chung ani bobishata chung tebo lalai dabi khaidai chung china roman script rongno chung mana bagai ang abono tabo buskang agugoi tibra motani sam khaina hinai tini 29 tarik December ang joining khaja an bung Mani Kumar Debrama